आरो मा थांखि जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा दिनै बेवहाय फिसारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों अमा फिसा राननाय हाबाफारि बेवहाय लानाय जादों आरो जोंनि फिसारि डिपार्टमेन्टनि इएम राकेश बर' बिथांनि दैदेननायनि गेजेरजों बे डिपार्टमेन्टआव अमा फिनायजों लोगोसे ना फिनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे जोंनि बेनिफिसियारिफोरनो गोबां बेबायदिनो होगासिनो दङ आरो दिनै बेवहाय जोंनि गसाइगाव ओनसोलावबो जोङो बे हाबाफारिखौ खालायदों बेवहाय गुबैयै 15टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माब्रै करि अमा फिसा राननाय जादों आरो इयुन समफ्राव आरो फैबावगोन सिगांबो होनाय जादों दा आं मिजिंथिदों जोंनि जायफ्रा मोनगोन बेखौ एबा दिनै जाय मोनबाय बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोजाङैनो बेखौ जत्न लानानै बेखौ फिसिनांगोन मानो होननानै बुङोबा बे जोंनि रांखान्थि जौगानायनि मोनसे आसनि आरो जायफ्रा साबसिनै फिसिनानै फेहेरनानै फेदेरनानै लाभवान जानो हागोन बिथांमोननो आरोबाव बांसिनै उनावहाय होनो थाखाय सरकारा नाजागोन आरो जोंनि आसनिफ्रा ओरैबायदि मोनसे सोमोन्दो दङ जे फुख्रि सेराव जुदि अमाखौ फिसिनाय जायोबा जिहेतुके बे मैलाफ्रा दस्रायाव बे थानाय नङा बे फुख्रियाव थांगोन आरो बे फुख्रियाव थांनायखौ नायाबो आदार हिसाबै बाहायगोन आरो गुबुन आदारखौबो नानो होनाय जागोन बेयाव दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जोंनि जायफ्रा जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बिथांमोना बेखौ मोनलांबाय सोरनाबा जुदि फुख्रि दंबा खाथियाव बिथांमोना अमा गन्द्राखौ बे खाथियावनो खालायनांगोन आरो बिदि खालायबा सुबिदा जायो आरो आं मिजिंथिदों जोंनि बेवहाय जाय बिथांमोनहा जे सेल्फ हेल्प ग्रुपआ बे अमा फिसाखौ दिनै मोनबाय बांसिनानो अमाखौ माबोरै फिसिनांगौ बिनि टेकनिकखौ बिथांमोना रोंगौ खालिबोल' मोनसे बाथ्राखौ आङो बिथांमोननिसिम बे बाथ्राखौ खावलायदों एबा फोरमायदों आजिखालि बायदिसिना बेमारफोर जायो स्वाइन फ्लु माबा माबि जायो दा बेनिखायनो जोङो साइन्टिफिकेलि जाहाथे जत्न खालायनानै मैला थैला जाहाथे अमानि साखाथि फाखाथियाव थाया बेरामा जाहाथे जानो हाया बेखौ बिथांमोना नोजोर लाखिनांगौ आरो माबा मोनसे जानो नागिरबा जोंनि खाथियावनो थानाय भेटेनारि डिपार्टमेन्टजों जगाजग खालायनांगौ आरो जोंनि डिपार्टमेन्टजों जगाजग खालायनानै जाहाथे बिथांमोना मोजांथारैनो फिसियो आरो इयुन समफ्राव जाहाथे लाभवान जानो हायो दिनैनि जे हाबाफारि बे गुबैयानो जादोंमोन जे फिसारि डिपार्टमेन्टनि थ्रुयै अमा फिसा राननाय बेबायदि गावसुंथा आफाद गोबां दंबावो जायफोर बिदि अमा फिसिनायखौ बिथांमोननोबो मावहोनायनि जोंना थांखिया जोबोर गिदिर आरो गुवार ओरैनोबाबो जोंना फिक मिशन दङ बिटिसिआव फिक मिशननि गुवार ओंथिया बेनो जाहैबाय जे जाहाथे जोङो खालि सेल्फ हेल्प ग्रुपल' नङा जोङो इन्डिभिजुवेलिबाबो जाहाथे अमा फिसिनानै जोंनि बे ओनसोलावहाय जोङो गावनो माने रांखान्थिखौ जाहाथे जोङो आरजिनो हायो बेनि थांखिखौ लानाय जादों बेनिखायनो जोङो दिनै जायनो होबाय बेल' नङा जों गोबां बेखौ होनाय जागोन आरो नोंथांमोना निस्सय मिथिगौ सारा प्रिथिबियाव अमानि बेदरनि जे जनप्रियता बा पपुलारिटि जादों बेखौ जोङो सुफुंनांगौबा दिनै गोबां जायगायाव अमा फिसिनायनि गोनांथि दङ आरो जोंनि थांखिया बेनो जोंनि फिक मिशननि थ्रुयै जोंनि टारगेट लानाय बायदि जुदि जाफुंसार जायोबा जोङो बेखौ जोंनि कान्ट्रियावल' नङा बिटिसिनिफ्राय गुबुन कान्ट्रियाव बेखौ फाथायहरनायनि मोनसे थांखि बिथांखि लादों गतिके जोङो जे आसनिखौ लाबाय बयबो जाहाथे गुवार आरो गेबेङै मोनजोबनो हायो फिसिनो हायो बिनि थाखाय जोङो खालामलांबाय थानाय जागोन এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে দাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত দাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে